खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बैसो जायाखै जुलि जादों, बैसो जायाखै जुलि खालामदों, बैसो जायाखै गथ' जोनोम होदों। बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गासै 4,004 सुबुंफोरखौ अदेबानि गथ'फोरखौ जुलि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामगासिनो दङ। बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो गोबां बर' सुबुंफोरा हमजागासिनो दङ आरो माखासे जिल्लाफोरनि गुबुन गुबुन गामिफोराव गोबां बर' सुबुंफोरा पुलिसखौ गिनानै थाखुमानानै दङ, अदेबानि न'आव गैया आरो न' गैयिनि थाखायनो गथ'फोरनि बिफाफोरखौबो हमनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। दिल्लीयाव सासे ड्राग्स फाग्ला सुबुङा गावनि बिफानाव ड्राग्स बायनो थाखाय रां बिनायाव बिफाया होयैनि जाहोनाव गावनि जोनोमगिरि असे बिफाखौनो सिखाजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय बिफानि मुङा जाबाय सुरेश कुमार आरो बे जाथाया दिल्लीनि सुभाष पेलेसाव जादोंमोन। उनाव गासैबो जाथायखौ दिल्ली पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि दुथां फिसाज्लाखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरि दुथां फिसाज्लानि मुङा जाबाय अजय कुमार। अराङाव मासे मोसानि गोथै सह बोखांदों। अरां हाग्रामायाव मासे रयेल बेंगल टाइगारनि गोथै सह बोखांनो हादों आरो बे मोसाखौ बैसागनि थाखाय थैदों होननानै हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायदों। लोगोसे बेनि गोथै सहखौ बे समाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गथ' खांदों आरो गथ'फोरखौ बुथारदों। उत्तर प्रदेश रायजोनि शामली जिल्लानि सिङाव थानाय कायराना ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। कायराना ओनसोलाव सासे आइजोआ गावनि नखरनि मानसिफोरजों नांलाय खमलाय जानायाव गावनि 3 गथ'फोरखौ बिसनि मुलि दौनानै इनाय बुथारनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। थैनाय गथ'फोरा 8 आरो 2 बोसोर बैसोनिमोन। थैनाय गथ'फोरनि मुङा जाबाय मोहम्मद 8 बोसोर बैसोनि, मिसबा 4 बोसोर बैसोनि आरो मान्तासा 2 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला आइजोनि फिसाया गोदान दिल्लीयाव थायोमोन आरो गोदान दिल्लीयावनो खामानि मावोमोन। उनाव बे जाथायखौ उत्तर प्रदेश पुलिसा खौरां मोननानै आइजों लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय आइजोनि बिखुनजोखौबो एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय सालमा आसाद 32 बोसोर बैसोनि, बे जाबाय गावनि गथ'खौ बुथारग्रा आइजो, आरो फाकिला 60 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिखुनजो। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।